बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि गामि थिसननांगौ समस्ति डिलिमिटेसन खालामनांगौ आरो बे काउन्सिलखौ पुर्णांग मर्यादा होनांगौनि बेलायाव माखासे टेकनिकेल उसुबिदा दङमोन आरो गुबैयै राभा हासं अट'नमास काउन्सिलाव बे जेंनाया नुजादों। राभा हासं काउन्सिलाव 735 गामिफोरजों बे काउन्सिला जादों, किन्तु बिनिनो 301 आधा गामियानो बर' गामि, रेभिनिउ गामि। दा बे बर'फोरनि पलिटिकेल राइट, बिसोरनि जि कन्स्टिटिउसनेल राइटनि बाथ्रा, बिसोरनि जि सोलोंथाइ हा हुनि मोनथायनि बाथ्रा, बिसोरनि सामाजिक आरो अर्थनैतिक रांखान्थि जौगानायनि बाथ्रा, गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो सावरायदों। खारन PKWSC आव थिसननो थाखाय बे एकर्डआव मोनसे दङमोन जे एक्जिस्टिं काउन्सिलफोरजों कनसालटेसन खालामनांगौ। मिसिं काउन्सिला आपत्ति गैया, टिवा काउन्सिला आपत्ति गैया, राभा हासं काउन्सिला 6 सिडुल जागोन बयबो दाबिदों, जोंहाबो बेयाव बुंनो गोनां गैया। आरो बे ट्राइबेल इउनिटिनि बाथ्रा, किन्तु माला जाहैगोन माला मोनहैगोन बेखौ रावबो बुंनो हाया। आसाम सरकारा बुंदों जोङो 6 सिडुल बानायगोन, भारत सरकारा माने बिनि सायाव गोसो होदों होननानै बुंदों, किन्तु माला जागोन बेखौ रावबो बुंनो हाया। दा दिनै जिहेतु राभा हासंनि 301 गामिखौ बर' कछारी काउन्सिलाव नटिफाइ होनांगौ, राभा हासंनि राभा सुबुंफोरा, राभा अर्गेनाइजेसन, राभा दैदेनगिरिफ्रा बेखौ कुइसन खालामदों जे बेखिनि गामिया जुदि थाङोब्ला जोंनि 6 सिडुला जानाय नङा। किन्तु जोंबो बुंदों जे जोङो जिहेतु नीलाचल दाबिदोंमोन, दा बर' कछारी काउन्सिल जाबाय आरो बे नीलाचल आरो बर' कछारी काउन्सिलखौ एक्सक्लुसिभलि बर'नि थाखाय दानाय जादों आरो बर'नि अधिकार, बर'नि थामोनथाय रैखाथिखौ नोजोर होनानै दानाय जादों। दा बेखायनो बर' कछारी काउन्सिलाव बयबो ज' थानो लुबैयो। बे जोंनि मोनसे अधिकारनि बाथ्रा, बे मोनसे जोंनि इयुननि हारि थांना थानायनि बाथ्रा। दा बेयाव बे जि मोनसे जेंना बेखौ सुस्रांनायनि थाखाय मानगोनां आसामनि मन्थ्रि अरखाव ब्रह्म बिथाङा लिंदों, जेराव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दङमोन, बर' कछारी काउन्सिलनि चिफ मिनेश्वर बसुमतारी दङमोन, UBPO दङमोन, एबसु दङमोन आरो बर' कअर्डिनेसन कमिटि राभा हासं ओनसोलनिफ्राय 12टा अर्गेनाइजेसना बेयाव बाहागो लादों। सावरायनायाव माखासे डिसिसन जादों, नेक्स्ट लेभेलाव डिसकासन खालामबावगोन। बेयाव मोनसे वार्किं कमिटि बानायनाय जादों, प्राय 10-12 जननि वार्किं कमिटि। आरो बेजों राभा हासंनि बर'फोरनि पलिटिकेल, ससियेल, एजुकेसन, इक'नमिक आरो कन्स्टिटिउसनेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय बा बर' कछारी काउन्सिलाव थिसननांगौनि थाखाय बे वार्किं कमिटिया खामानि मावगोन। आरो 6 सिडुल भबिष्यतआव दायोब्ला जाहाथे बर'फोरनि राइट्स आरो प्रिभिलेजआ खुनु कारनाव खर्ब जाया, फार्स्ट आरो प्रायरिटि जोंनि प्राइमारि एक्सन आरो इनिसियेटिभआ जाबाय बर' कछारी काउन्सिलाव राभा हासंनि बर'फ्रा थानो मोननांगौ। आरो थानायनि थाखाय गिबि मन्थ्रिजों रायज्लायदों, गिबि मन्थ्रियाबो बे बिथिङाव रेडि जानानै दङ। बाथ्राया जादों जे 6 सिडुल दानो नागिरनायाव बर' गामिखौ दानख'योबा खुनु कारनाव 6 सिडुल जाया। दा राभाफोराबो एरा धरा खालामनांगोन, बर'फ्राबो एरा धरा खालामनांगोन। दा बेखायनो राभाया राभानि राइट्सनि बाथ्रायाव जोंहा खुनु कनफ्लिक्ट गैया, बिथांमोना राइट्सखौ मोनदों, बर'आ बर'नि राइट्सखौ मोननांगौ आरो बर' कछारी काउन्सिलाव बर' गामिखौ इनक्लुड खालामनानै बे राइट्सखौ होनायनि थाखाय सरकारा बिनि नायज'दा आरो बिनि खामानिखौ मावनांगौ।